PM किसान आरो प्रधान मंत्री फसल बीमा योजनानि सायाव आबादारिफोरनि थाखाय सांग्रांथि हाबाफारि खुंदों। दिनै अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कालिंदुवार BTC बियाबनि सोमलिगुरि Vcdc नि आवथायाव PM किसान आरो प्रधान मंत्री फसल बीमा योजनानि सायाव आबादारिफोरखौ लानानै सांग्रांथि मेलखौ खुंफुंनाय जायो। बेरगाव जिल्ला आबादारि गांखंजों लोगोसे अदालगुरि DAO/SDO नि बानजायनायाव ओनसोलनि आबादारिखौ लाफानानै सरकारारि बिथांखिखौ माबोरै मोनफुंनो हायो बेनि सायाव गुवारै फोरमायना होयो। बे हाबाफारियाव जिल्ला UPPL आबादारि गांखं आफादनि बिदाव बसुमतारिनि आफाद दैदेननायाव बे सांग्रांथियारि मेलावनो सरकारारि बिथांखिनि सायाव गोनांथारै सावरायनाय जायो। मिरु UPPL आबादारि गांखंनि आफादगिरि नेरखां काक्लारि आरो अदालगुरि जिल्ला आबादारि गांखंनि आफादगिरि अबिनाश नार्जारि, DAO नि जौस्रां नार्जारि आरो ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लायो। खुलुमबाय बयनिसिम। दिनै जोंनि BTR सरकाराव प्रमद बर'नि दैदेननायाव जोंनि सरकारा सोलिगासिनो दङ। दा बेबायदिनो आंबो सासे कालिंदुवार बिहाबनि MCLA। दिनै जोंहा UPPL हान्जानिफ्राय जोंनि सारा BTR नि जाय आबादारि अर्थात खेथियग होननानै बुङो बिथांमोनखौ मदद होनो थाखाय आरो बेबायदिनो जोंहा स्किमफोराथ' सिगांनिफ्राय सोलिखायो। दिनै जोंनि आबादारिफोरा अफिसारफोरजों मोजां कमिउनिकेसन गैयिनि थाखाय बुजि मोनैनि थाखाय जोंहा गोबां जाला आरो जाबायदि जोंहा अनसुंथाइफोरखौ मोननो हायाखै। बिनि थाखाय बेखौ मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय मोनसे जोंहा आबादारि UPPL निफ्राय दानाय होदो। जोंहा सेन्ट्रेलि कमिटि दङ, डिस्ट्रिक्ट कमिटि दङ, बेबायदिनो आरो जोंहा VCDC लेभेलावबो जों दा कमिटिखौ दाना होनाय जागोन आरो एक्टिभलि जाहाथे आबादारिफोरा माने अनसुंथाइफोरखौ मोननो हायो। बै अनसुंथाइखौ लानानै जाहाथे जोंनि ओनसोलाव जाहाथे मोजां आबादारि मावनानै सोलिनो हायो बिनि थाखायनो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा जोङो बेरगाव जिल्ला आबादारि आफादनिफ्राय जिहेतु जोंनि UPPL सरकारा जोंनो बिथोन हरनाय बायदिहै जोङो दायो जेसेबां जोंनि ओनसोलाव बा समस्ति वाइसआव जेसेबां खेथियग दोङो खेथियगा मथा मथि बुंनो थाङोबा दायो खेथि मावनायानो एसे आद्रा जाजोबलांबाय। ओंखायनो जोङो दा मोनसे सांग्रांथि मेलखौ लादों। खेथि मावग्राया खेथिखौनो मावखानांगोन, साख्रिया साख्रिखौनो मावनांगोन, सोरबा गेलेग्राया गेलेखानांगोन। दा बे हिसाबै जोङो मा खालामनो सानदों, दा मोनफ्रोमबो VCDCआव जोङो मोनसे अपारेसन खालामदों। अपारेसन माने जोङो आबादारि सांग्रांथिखौ जों लादों। जोङो जयेन्टलि जोंनि एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय फैनानै जोंनो मा मावनायाव मा नांगौ आरो मानो जों खेथि मावनायाव उन जादों बे खेथियगफोरखौ आबादारिफोरखौ जौगाथाय होनो थाखाय जोङो दिनैनि बे सांग्रांथि मेलखौ जों लानाय जादों। आरो मोननै दिनैसिम PM किसान आरो बे बीमा खालामनायाव खोब माने गोग्लैसोनानै दङ। बिथांमोननि सायाव मा साजेसन? दा बेखायनो जोङो दा PM किसाननि खामानिया माखासे माने पेन्डिं जाना थाबाय। आरो मानो थाखाय पेन्डिं जाखो आरो जोंनि आबादारिफोरा मानो थाखाय मोनजोबनो हायाखै, माखासेयाथ' मोनखायाखै आरो माखासेया खेबसे मोनना खेबनै मोननानै मोनाखै। दा बेनि थाखायनो मा जाना दङ, मानो पेन्डिं जादों बेखौ जों एकदम थुब्ला बेखेवनो थाखाय जोङो डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसनिफ्राय जोङो अपारेटरखौ लोगोआव लाना फैनाय जादों। लोगोसे जोङो कम्पिउटार खेवनानै गासैखौबो नायजोबनाय जागोन आरो नायदोंबो। दा मानो मोनाखै बेखौ मोनफिननो थाखाय मा खालामनो नांगोन आरो मानो मोनाखै आरो मा खालामबा जों मोननो हागोन बेफोरखौ जों दिनैनि नैबे मेलनि गेजेरजोंनो बिथं भाबै सावरायनानै जोङो रायजो राजा आबादारिफोरखौ मोनहोनायनि बेब'स्था खालामनो नागिरदों। जिहेतु प्रमद बर' सरकार दा जोंनो फार्मासिलाथ' जोङो ओरैबायदि जोङो खुनु जाति भेदाभेद जों लायाखै, खुनु राजनिति हिसाबै जों लायाखै। जों फार्मार हिसाबै जों फार्मार्सखौ बोरैहाय जों जौगाथाय होनो हागोन, बोरै गोजौ लामायाव जों लाबोनो हागोन, जों बे हिसाबैनो जों फार्मार्सफोरनि खामानिखौ मावबोबाय थादों आरो मावलांबाय थागोन उनावसिमलागै। बिखेखকৈ आं सान्दों जे जोंनि रायजो राजाफोरा आबादनि सायाव सोनारनानै थायो। बेखायनो आबादनि सायावनो माने गावनि जिउखौ दायो। बे हिसाबै सोमलिगुरि VCDCआव दा गिबि खेब दिनै जोङो फार्मार एवारनेस प्रग्राम लादों। बेखौ जोबोद माने आं
माने मा होनना बुंगोन बेखौ आङो माने गोजोननाय मोनदों जे बेनि गेजेरजों जोङो आबादारिफ्रा माने मोजां आबाद मावनानै आरो मोजां माने मुलाम्फा जानानै माने जिउ खांनायाव मोनसे सुबिदा होगोन बेखौ आङो बे दिनैनि गेजेरजोंनो बे एवार्सनि गेजेरजोंनो माने एवारनेसनि गेजेरजों माखासे खोथाखौ बिथांमोना मिथिदों मिथिनायनि गेजेरजों बिथांमोना आबाद मावनायनि गेजेरजों गावनि रोंनायजों आबादखौ मावनानै मोजां उपादन खालामनो हागोन आं बेखौ सानदों जिहेतु जोंनि सोमलिगुरि भिसिडिसियाव बांद्राय मोनाखै माने बुंनो हायो मथा-मथि 10-15 जनसो मोनदों दा बाकिया माने एप्लाइ खालामाखैमोन आरो बाकिफ्रा मोनबाय थादोंमोन गेजेराव माने मोनाखै गेजेराव मानिबा जाहोनाव मोनाखिसै दा बर्तमानथ' दा 10-15 जनासो मोनबाय थादों बेफोर मोनैनि बेब'स्थाखौ नोंथाङा मासिगिरि हिसाबै मा बेब'स्था दिनै मोनैनि बेब'स्थाखौ दिनै जों माखासे खोथाखौ दिनै मिथिबाय मिथिनायनि गेजेरजों जायफ्रा मोनाखै आरो जायफ्रा मोननानै आगोलाव स्टप जाना थादोंमोन बेखौबो जों मोननायनि राहाखौ जों मासिगिरि हिसाबै आं राहाखौ लागोन दायो थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन गोसो गुदुं फरायसाफ्रा गावगावनि मबाइलाव गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन